नोंथाङा एबार बिजाथि जागोन बिजाथिखौ जागोन जानाया बियो खुनु माबा गैया आख' फाख' गैया जौसे जौखोन्दो हा जौसे जौखोन्दो रोखा औ औ बे नंगौखा आं बेखायनो जेबो बुङाखै लुबैनाय थायो सोरबा गेलेनोबो लुबैनाय थायो लुबैनाय थायोब्लाबो जोंना लिडारफ्रा आरो जोंनि पार्टिया आरो जुदि आंखौ दोनथ'थोंसै होननानै सानोबा आं थाथ'गोन जेबो बहाय माबा गैया बार्गेन गैया दे थांनाय समाव जिहेतु इउपिपिएल नि दखलाव नोंथांमोना गाहाय नोंथाङानो हगारनो गोनां जादों इउपिपिएल आ दखल खालामनो उफाय गैया आंखौथ' फेजेनदोंसो आं जेनाखै जाय फेजेनग्रा बेनो सिखारलाबाय बायद' मये हरुवायसो होननानै आं जेना जेब्लाबो जेना खारन आं पाब्लिकजोंनो थायो सुखु दुखु जेब्लायबो आंखौ मोनो बे हिसाबै पाब्लिकआ लुबैखायो दा थेवबाबो लुबैखायो होननानै आं एमएलए गेलेबाय थानांगौ बे जुक्तिया आंनाव गैया पार्टिया लुबैयोबासो आंनो होथों दे एनडिए नि पार्टनार जानो थाखाय बे लामायाव थांगासिनो दं जिहेतु माने जोङो देरहाबाय बुहुत बुरजा देरहानाय लोगो लोगोनो आंनाव फन फैदों दिल्लीनिफ्राय माने बिजेपिनि गिदिर लिडारानो आंखौ फन खालामहरदों आरोखि हाग्रामा महिलारिजों रायज्लायनो होननानै बुंदों आरोखि दा बेखायनो हाग्रामा महिलारिनि नाम्बारखौ आं बिथांनो हरनाय जादों आरोखि दा हरनानै बे फनजोंनो रायज्लायदों खोमा दा बिनि सायाव खारन पार्टियावबो रायज्लायनाय जाबाय जखन आं मिथिबाय जे माने दिल्लीनि लिडारानो हाग्रामाजों रायज्लायनानै एनडिएनि पार्टनार जानो थाखाय रिकुवेस्ट खालामहरदोंमोन दा बे हिसाबै माने जोंनि पिएमबि बडिनि सिनियर भेटेरेन लिडारफ्रा बेखौ माने एप्रुभ खालामनाय जादों